हे लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। तो आं नोंथांमोनखौ मोजाङै मिथिगौ नरेन्द्र मदिनि 2000 फैसा माने जिथुनाखि पीएम किसान तो 2000 फैसा सोरनिबा हाबदो होननाय खोनाय लोगो लोगो नोंथांना तारातारि हाखु दाखु खारखावखासै माने बेंकआव आप टु डेट खालामनो थाङो पासबुकखौ। तो आरो सिगांथ' आप टु डेट खालामबाथ' बरानो लाइनाव गोसोबायदि थानो हायोमोन। तो दानियाथ' माने 1 मिटार गोजानाव थानो गोनां जायो। तो दाखालि आं टंलायाव थांबाय थानायाव माने किसुमान मानसिखौ लोगो मोनदो माने थाबायना थांगासिनो इमान खस्थ' खालामनानै गोजाननिफ्राय इमान खस्थ' खालामनानै गोजानाव थाबायना थांनानै किसुमानना माने फैसा थाबनो हाबा माने एसे लेट जानो हागौ। तो फैफिननो गोनां जाबाथ' बहुत गाज्रि नांथाव बा दुखु बारे बोरैबा नाङो गोसोखौ। एसेबां गोबाव लाइनाव थानायनि उनाव जुदि फैसायानो हाबाखैबा तो निस्सय गोसोआ माने दुखु नांगोन। तो आरो नेक्स्ट बेजों लोगोसे माने टाइमबो लस जायो। दिनै बुंनो थाङोब्ला गामियाव माने मटामटि 70% मानसिनि आखायावनो दिनै एन्ड्रइड फन थायो माने स्मार्टफन। तो बिथांमोना जुदि गावनि बिमा बिफा बा जाय आमाय आनै आयं तो बिथांमोनखौ जुदि पासबुकखौ जुदि न'आवनो नायना होनो हायोबा बिथांमोना ओरैनो खस्थ' खालामस्लायस्लाय बेफोरबायदि गोजानाव थांस्लायस्लाय तो न'आवनो नायना लानो हागोन। तो न'आवनो कनफार्म जानो हागोन दे फैसा हाबदों ना हाबाखै। बिनिफ्राय थांनो हागोन आरो बरियानो दिहुनना लाना फैनो हागोन 2000 थाखाखौ नङा होमबा। तो बेखौनो साननानै दिनै आं नैबे भिडिअखौ बनायबाय। तो बिदिब्ला जों दिनैनि गुबै भिडिअ आगान सुरनि। नोंथाङा गिबियावनो नोंथांनि क्रम ब्राउजार बा ब्राउजार बा UC ब्राउजार नै आंनि स्क्रिनाव नुबाय थानाय दि मोनथामनि अपसन भितरावथ' मोनसेल' दंखायो। आङो क्रम ब्राउजारावनो खालामनोसै। क्रम ब्राउजारा जिहेतु पपुलार तो क्रम ब्राउजाराव थांनानै नेयाव सार्चआव थुना हो ओमफ्राय PM किसान होनना लिरना हो। PM किसान होननाय फैदोंना बेखौ क्लिक खालामना हो गिबियावनो। तो बिनि उनाव बेनिफिसारि स्टेटास नैबे नुबाय थानाय तो बेनिफिसारि स्टेटासाव क्लिक खालामना हो। तो नैबे फैगोन। तो नैबे राइट साइडनि दराव थांनानै निखौ डेस्कटप साइज खालामना ला। डेस्कटप साइज खालामनानै तो नोंथाङा नै स्क्रिनाव नुबाय थानाय बेखौ जुम खालाम। तो नियाव मोनथाम अपसन फैदो आधार नाम्बार एकाउन्ट नाम्बार ओमफ्राय मबाइल नाम्बार। तो नोंथाङा आधार नाम्बारखौ अनलाइन खालामनायाव आधार नाम्बार होदोंबा आधार नाम्बारखौ होनाबो नोंथांनि फैसा हाबनायखौ नायनो हागोन। एकाउन्ट नाम्बारखौथ' जों होखायोनो एकाउन्ट नाम्बारखौ नायनो हागोन आरो मबाइल नाम्बार नोंथाङा अनलाइन खालामनाय समाव मबाइल नाम्बार होदोंबा मबाइल नाम्बारजोंबो होनो हागोन। आं जिहेतु एकाउन्ट नाम्बार होदो तो आं आंनि एकाउन्ट नाम्बारजों नायनोसै। नोंथाङाबो नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ होना हो दानो। नेक्स्ट नियाव एन्टार एकाउन्ट नं तो एन्टार एकाउन्ट नंआव थांनानै नोंथांनि पासबुक नाम्बारखौ हो। स्टेट नेमा स्टेट जायखिजाया बेंकनि। तो आं आंनि एकाउन्ट नाम्बारखौ होनोसै। बिनिफ्राय एकाउन्ट नाम्बारखौ होखांनानै नैबे एसे राइट साइडथिं गेट डाटा बेखौ क्लिक खालामना हो। नुबाय थानाय गेट डाटाखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो नैया नोंथांनि डिटेल्सआ फुल फैजोबगोन आरो आंनि नामा सुसिल कसारि नै फैखादो। मबाइल नाम्बारा गैया। स्टेट आसाम भिलेज पुपनाकाटा तो बेफोरबायदि फैजोबगोन। तो नियाव माने फार्स्ट इन्स्टलमेन्ट खैबार नोंना फैसा हाबखो सेकेन्ड इन्स्टलमेन्ट नैबे थार्ड इन्स्टलमेन्ट फर्थ इन्स्टलमेन्ट तो खैबार हाबखो तो आंना दासिम खोनथाम हाबबाय आरो खै तारिखआव हाबदो बेबो थाजोबगोन। आंना 4 इन्स्टलमेन्टआ हाबाखै तो नैबे फार्स्ट सेकेन्ड थार्ड हाबबाय। तो नोंथांमोन बेफोरबायदि स्रा नुजागोन। आरो जाय बिथांमोननि पासबुक नाम्बाराव अनजिमाफोरा लास्टिं लाथिख' आरो 1 थायो बिसोरना गिबियावनो हाबगोन आरो 2 आरो 3 थानायफोरा एसे लेट जानो हागोन आरो 4 आरो 5 थानायफोरा आरो एसे लेट जानो हागोन। 6 आरो 7 थानायफोरा एसे लेट जानो हागोन आरो 9 आरो 8 थानायफोरा एसे लास्टसिन माने मटामटि 20 तारिखसोनि गेजेराव बरियानो हाबहैगोन आरो फैसाफोरा। आरो मोनसे प्रब्लेमनि बाथ्रा रायलायनि किसुमाना अनलाइन खालामना होयो माने फैसाबो होयो दखानाव पासबुक नाम्बारबो होयो इनि उनावबो माने फैसाया हाबा। इनि जाहोनखौ दिनै डाइरेक्ट खिथिनानै आङो तो किसुमाना अनलाइन खालामो खिन्थु फैसाया हाबा। तो आं मोनसे अनलाइन खालामनो थांदोंमोन बा बे अनलाइनबो खालामनो फैसाबो होखादो एकाउन्ट नाम्बारबो होदो खिन्थु मा प्रब्लेम जादों माने इनिया फैसा हाबि स्टेटासखौ खिथिनि। आरो किसुमाना अनलाइन खालामनो थाखाय फैसाखौ लाखियो खिन्थु अनलाइन खालामालासिनो दोनो बेखौबो आं खिथिगोन मा होनना देखायो। तो किसुमाना तो आं नैबे मोनसे नाम्बार खिथिनि माने इयो अनलाइन खालामदोंमोन खिन्थु बिथांना फैसा हाबाखै। तो आं नाम्बारखौ होनोसै। नैया रहिला राभा तो बिथाङा अनलाइन खालामदों नैया फार्स्ट इन्स्टलमेन्ट तो नै रहिला राभा तो भिलेज मालबरा तो नैया फार्स्ट इन्स्टलमेन्ट गैया 00 सेकेन्ड इन्स्टलमेन्ट बेबो गैया 00 बिनि उनाव नैया
थार्ड इनस्टलमेन्ट बेनाबो गैया 00 फोर्थ इनस्टलमेन्ट बेबो गैया 5 इनस्टलमेन्ट थ' बिथाङा अनलाइन खालामनाया गोबां गोबावानो जाबाय खिन्थु मा प्रब्लेम आंबो दा मिथिथ'वा थ' बेखौ आंनिफ्रायदि प्रब्लेम थानायखौ आं उनाव नाजागोन आरो आं रेजिस्टार जायै मोनसे पासबुक नाम्बारनि रेजिस्टार जायो नन रेजिस्टार बेखिथि माबायदि देखायो थ' बेफोरबायदि पासबुक नाम्बारखौ होदो गेट डाटा खालामदो नै रेजिस्टार गैया एन्टार डिटेल्स आर नट रेजिस्टार थ' बेफोरबायदि खिथिगोन जाय नाम्बारा नोंथाङा रेजिस्टार जायाखै थ' किसुमान दखानिया नोंथांनि पासबुक नाम्बारखौ लाखिना दोनगोन खिन्थु रेजिस्टार खालामनाय नङा थ' नोंथाङा बेफोरबायदि नोंथांनि नाम्बारा दानो नाय आरो रेजिस्टार खालामाबा दानो नोंथाङा फैसाखौ बिना लायनो हागोन बे दखाननिफ्राय आंनि पासबुकखौ नोंथाङा मानो रेजिस्टार खालामाखै होननानै बेफोरबायदि डाइरेक्ट दानो लायनो हागोन थ' नोंथांनि हयथ' सोरनिबाफ्राय 300 थाखा लादो सोरनिबाफ्राय 200 थाखा लादो थ' नोंथांनि 200 बा 300 थाखाथ' ओरैनो ओंखाराखै थ' बेफोरबायदि नोंथाङा लायनो हागोन बरियानो बिनानै थ' नोंथाङा बेफोरबायदि 2000 मोननाय फैसाखौ मोजां खामानियाव बाहाय आरो जानला मोनला जौ बेदर लोंनानै बेफोरबायदि गारना खारन जोंना मदि आबौआ जोंखौ मोजां खामानियाव माने PM किसान माने आबादारिफोरखौसो बे फैसाखौ माने होदोंमोन आबादनि मुङैसो थ' आबाद दाथ' जिहेथु गोबाङानो खोथिया फोबायबा बेफोरबायदि मुलि माबाफोर बायनो हागोन थ' नोंथांमोना बेफोरबायदि फैसा मोननायखौ जानला मोनला जाना लोंना माबा बायनानै बेफोरबायदि बाहाया होननानै आसा थिबाय थ' आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो बेफोरबायदि मोजां मोजां इनफरमेसन दैलि जों थांना थानाय थासान्दि जाय बुस्थुफोरखौ नांगौ थ' आंनि नैबे चेनेलाव बेफोरबायदि इनफरमेसन होबाय थागोन थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेयावनो जोब्बाय बाय बाय